खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिअ आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बिजनी केरकुवाबारि NH 31 राजालामायाव गोख्रों लामा जाब्रबथाय। कार्बि आंलंआव अखा बारहुंखा आरो बरफ अन्थाइ गोग्लैनायजों आबादारिनि खहा। बर' रेबग्रा जुथुमनि 38थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै सेमेन्सापुरियाव बड' नेशनेल फोरबो खुंफुं आफाद दानायनि साखाफारा। लाइमोन लिरगिरि अनिला सोरगियारिया दुलाराय भारत गाहाय मन्थ्रि लाइमोन मेन्टरशिप स्किमाव सायख'जादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। बङाइगाव जिल्लानि केरकुवाबारियाव रबिबारनि मोनायाव गंसे हरखाबै लामा बारस'नाय बाइकखौ रैखा खालामनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय दिल्ली फारसे थांनाय आबुं मालजों बुंफबनाय गंसे ट्राकआ जायगायावनो बेलथायदों। लोगो लोगो ट्राकआव थानाय मैगं थाइगंनि बस्ताफ्रा लामायावनो गोग्लैसारो। अदेबानि बे जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै। जाब्रबथायाव जानाय RJ14GF5625 ट्राकनि ड्राइभारा फोरमायनाय बादिब्ला गुबुनखौ रैखा खालामनो थाखाय हरखाबै ब्रेक गानायावनो बे जाथाया जानो मोन्दों। नाथाय अब्लाबो बाइक सालायग्रानि जिउखौ रैखा खालामनो हानानै गाव गोजोनदों होननानै ट्राक ड्राइभारा बुंदों। 2021 नि जोबनाय बाहागो गोजां बोथोरनि समावबो कार्बि आंलं जिल्लानि बगलियाघाटआव रबिबारखालि रोजा अखा बारहुंखाजों लोगोसे बरफ अन्थाइ गोग्लैदों। मिथिंगायारि अलखदाव गोबां आबादारिफ्रा गावबा गावनि माइ आबाद एबा मैगं थाइगंफोरखौ खहा जाजानो गोनां जादों। बेनि अनगायैबो खायसेनि न'-बाङाबो बारजों बुखारलांजादों। नाथाय खायसेया गोजांनायबो फोरमायदों। मानो होनोब्ला बिफां लाइफांनि हाद्रि बाला एबा लामा सामानि हाद्रिफ्रा सुस्रांलांदों। फैगौ 2022 मायथाइनि 11 मार्चनिफ्राय 18 मार्चसिम 8 साननि गोलाव हाबाफारिजों धेमाजि जिल्लानि सेमेन्सापारि सानजारि नोगोराव बर' रेबग्रा जुथुमनि 38थि जोनोम सान नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियानि बिजाब मेला आरो 7थि बड' नेशनेल फोरबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे 8 साननि गोलाव हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय धेमाजि जिल्लानि सेमेन्सापुरि सतीश बसुमतारी गोजौ फरायसालियाव सोलिफु दाननि 30 दिसेम्बराव मोनसे खुंफुं आफाद दाफुंनो थाखाय साखाफारा जादों। बे खुंफुं आफाद दाफुंनाय हाबाफारियाव धेमाजि जिल्लानि बयबो रायजो राजानि हेफाजाब मोननो थाखाय बर' रेबग्रा जुथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि आनन्दराम औवारी, UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी आरो पीताम्बर ब्रह्मजों लोगोसे BNAFC गाहाय नेहाथारि टंकेश्वर सन'वाल आरो नेहाथारि अनिल बसुमतारी मोनहा जथायै धेमाजि जिल्लानि बयबो रायजो राजाखौ 30 दिसेम्बरनि फुं 10 रिंगायाव सतीश बसुमतारी गोजौ फरायसालियाव नुजाफैनो हांख्रायदों। गवालपारा जिल्लानि दरंगिरि ओनसोल बगादबा गामिनि थागिबि बिनेश्वर सरगयारिनि फिसाजो लाइमोन लिरगिरि अनिला सरगयारिया आजादी का अमृत महोत्सव फोरबोनि खाबुआव नेशनेल बुक ट्रास्ट इन्डियाजों खुंजानाय गाहाय मन्थ्रि लाइमोन मेन्टरशिप लिरनाय बादायलायनाय सायख'जादों। मख'नो गोनांदि भारतआव गासै मोन 24 8थि फारियारि रावारिफोरनिफ्राय गासै सा 75 लाइमोन लिरगिरिफोरनो बे मेन्टरशिपखौ होनो थाखाय सायख'नाय जादों। गासै सा 10 बर' लाइमोन लिरगिरिमोनहा बे मेन्टरशिप स्किमाव बाहागो लादोंमोन। नाथाय बर' रावनिफ्राय लिरनाय लिरबिदांआव आथिखालाव अनिला सरगयारि लिरनायाल' सायख'जादों। मख'नो गोनांदि अनिला सरगयारिया गवालपारा जिल्लानि दुधनैनि थागिबि गंगाचरण कछारीनि बावगारलांजानाय जिउ खौरांखौ लानानै लिरदोंमोन। आथिखालाव लाइमोन लिरगिरि मेन्टरशिपनि मुङाव 6 दानसिमहालागै दानफायाव 50,000 रांजों मेन्टरशिप मानखौ मोनबाय थानायनि खाबुखौ मोननो हासिगोन। बे खौरांखौ मोननानै गोबाङानो जोबोर गोजोननाय फोरमायदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।